Na, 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 Oh, nang kolong जिंदगी खफा खफा तुम अननानै सोर सोर फैयो एसे रायज्लायफैदो बारा गोबावबो थाया आङो थानायालाय
नमस्कार नमस्कार Indonesia মুনি হাজৰিকা নমস্কাৰ থাকিল অলপ সময় আহিছোঁ বহুত দিন হ'ল না লাইভ নাহাটো আজি মনত পৰি কিনি মই আহিলোঁ কি খবৰ মনিল খবৰ চবৰ ভাল না আপোনাৰ क्या हुआ तेरा वादा ये कसम वही राधा आएगा दिन जुगी जुगी नोंखौ मोनबाय थागोन
Like some baby, I need you for some. Like some banana, oh, beneath the color, like some baby, I need you. दुख से मैं था नाने और बानी था खाने हमें गर्व खवा खवा गर्व खवा Maja Malabi and closer.
La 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 la. सांग्रां बर' खुलुमबाय। सांग्रांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। हेपि बैसागुबो थाबावबाय। दाबो जोबाखै नालाय बैसागुआ। ओंखायनो बैसागुनिबो गोजोननायखौ बावहरनाय थाबाय सांग्रांनिसिम। बोरै खबर सबर एसे खोन्थाहरदो अननानै। बारा गोबावबो थाखाया आङो, मथा मथि 1 घन्टा थागोन आरो। 1 घन्टानि उनावनो आङो बन्द' खालामगोन आंनि लाइफखौ। बेनिफ्राय नोंना माबायदि जानानै दङ नायनि। माबायाव थुनानै ला होमबाना नुगोन नोङो, बैयाव थुनानै ला होमबाना माबाया बर'आव जाना फैगोन। आंनि रावा जुदि माबा जायाखैबा, बर' रावाव जायाखैबा एसे मा खालामना ला, मा होनो खायसेनि माबायाव स' जाहैया, माबाया रावा इंलिसाव जाहैनो नागिरो, बेखौ एसे मा खालामना ला। 1 सेकेन्ड। ओंखाम सोंखाम जाबाय नामा? आदसा आंनि माबायाव थांनानै माबा खालामदो सांग्रां, नोंहा जुदि आंजों लोगो गैयाबा। बेनिफ्राय नोङो कमेन्टल' हरनानै दोन, अब्लानो आं नोंखौ आंनि भिडिअ'आव नोङो कमेन्टल' हरनानै दोन, होमबानो आं नोंखौ मानो हागोन। लोगो खालामहैनो हागोन। अननानै नोङो आंनि चेनेलाव थांनानै आरो आं नोंखौ माबा खालामना होनि, मनिटर लगायना होनि दे। आं मनिटर लगायना होबाय, आंनियाव नों थांनानै माबा होयो, अब्लानो आङो नोंखौ लोगो खालामहैनो हागोन आरोखि।
कमेन्ट हरनाल' दोन नोङो अब्लानो आङो नोंखौ लोगो खालामहैनो हागोन आरोखि। बार बारदों नालाय अख्राङाव जोमै लादों। मानो खालामाखै आंनि चेनेलखौ? मानो खालामा जानो खालामखादोंब्रा आंथ' खालामखायो लोगो खालामखायो आं। जेनेबा आं बुंदों आरो नों जुदि आंनाव चेनेलाव माबा गैयाबा बायलाकनो आं खालामगोन आरो दै। आं दाथ' बन्द' खालामना नायनो हाला नालाय जुदि माबा गैयाबा आं खालामना होगोन आरो। आं मनिटर लगायना होखाबाय। खालामजोबो आं बयनिखौबो लोगो खालामजोबो दोनखाथारा बयनिखौबो। दे कमेन्ट हरदो दे अननानै सोर सोर दङ कमेन्ट हरदो। कमेन्ट हरलाय एसे। बरिया बरिया दं बरिया बरिया मोजाङैनो दङ गाहामैनो दङ। गाज्रि गैथ'आ दासिमबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव।
आंनिफ्रायबो गोजोननाय थाबाय बैसागुनि जथेस्थ' गोबां साबायखर थाबाय आंनिफ्रायबो। थालिर मा लिरखो थालिर थाइजौ बिलाइ ज्रब ज्रब नायदा इसोर गोजोन देरायाव थिउ सावनानै लांफासिगौ आंदि नोंखौ बै गोजोन देरायाव दानियाथ' मानसि जाथारलाथ' आरो दानिया एकदम एलबिआव गैथारला दानिया मानसियानो जानो रोंला एसेबो। नोंजों आंजों लोगो मोननाय बै मोनाबिलि समाव नोंजों आंजों लोगो मोननाय ओमफ्राय हा मा सेकेन्डआव जाखो आच्छा दे साहा लोंसै फंबाय
सेकेन्डआव मोनलोङो दे जागोन दे माखि थां अर्डार हैलाय थांलाय ओइयो दाउदैखौनो खालामबाय थां दाउदैजों साहाजों लाबोनो हो जायोलै सेकेन्ड डिभिसनबाबो जेबो नङा जेबो नङा जायो जेबो नंथ्रा सेकेन्ड डिभिसनबाबो आंनि माबायाव इउटुबाव माबा होबाय थादों एलबि होबाय थादों इउटुबाव माने वाट्स टाइमा एसे खम जाना दं एसे बारायना लानि बुकफ्राथ' सिगांना सोलिबा आंनिखौ बहुद मोनलांगौमोन गथ'फोरनिया बुकआ फिसाजोनिया सोलिया बियो होनबा हा सोलिगोन ना सोलियासैथाय मा लादों बिदिबो खोथा थायो नामा बेथ' थायो अ नै मानसि माबादों नै बिसोर रायलायलांलाय इसोर नोंस्राबा मा लागोन एसे खोथाया फिसाजोआ फार्स्टआव इंलिस लादोंमोन ओमफ्राय दा इंलिसखौ गारना आरो बेलेग लालायबाय बियो बेलेग लाफिनबाय लेखाफ्राबो दामथारलै अयथासार मथा मथि 4,000 थांगोन आरो बैयाव माबाथ' बेयावनो 10 थाखा थांगोन आरो थाङालै डिग्रिनिफ्राय मोजांसो माबा थाया बेयाव एकदम क्लासा बाराबार जायो माबायाव नैबे फार्स्ट इयार सेकेन्ड इयारावबा हले ओरै फैगोरब्रा ओरै फैगोर माथो मोला मोसि आरो मा मोला मोसि सोरनि फनजों रायलायदों नों नोंजों होमबालाय आंखौ लोगो हमला नोङो मोला मोसि गोदोनि माबाखौ गाराखै अ बैसोर देखायदों नों सालोंदों रायनोसो लाखिदों हरनानै मिथिबाय एसे मोजां रायबावनांगौमोन हाब जालायबाय माथो दाहायना जालायबाय माथो जाथ्रा जादों 10,400 नामावगौ 12,400 नालाय बे लेखा सेखा बाद दोन आंथ' हरनो हाला नै आंहाबो नै पास दिनै होबाय जाबाय दादा खालामोमोन लोंनानै सेरेब लोंनोसै गेसनि माथा मारिबाय थादो र' गेस लायदों सानालाय मा गेस लोंदों जाबाय दादा फैसा जानाय लांदों 2200नो अ 2200 मानोना गेसफोरनो मोनदों दले माथो बुङो दाख्लैबो दुइया गेस फानदों गाव मोनासो होनहरदों माथो दया सुलियाव नङाब्रा सामफ्रामबो मोना टाइम थाल नांगौ नांथारगौबा मा नों गेसानो मालायै जाखो नोंहालाय प्रब्लेम ओरै जाबाय
माने बै माबाया हिनजावा उम बे सरखारि होदोंमोन ना उजाला गेस उजला माबाग्रा उम आंनाथ' दंखायो नालाय आं उम नामाव उम दा बै आधार कार्ड पान कार्ड गासिबो उम होजोब्बाय जाहैबाय बियो उम आंनिखौबो औ औ दा गेस थाखानाया मोनानो ए आंनिखौ दानना होबाय थैबायलै दाननानै दा ओमफ्राय आरो गावनि भारतनि माबानायाबो लेखाया अबाव उम थिंखिया अबावबासो दा थिंखिबो गैला नङाबा भारतखौनो बख'नो हागौमोन भारताव लायफिनदोब्रा दा थिंखियानो गैलाबा ए थिंखि मोनबालाय भारतखौ माबाफिननो हागौमोन उम दा गावसोर होनदों र' माबा मोनसे इलेकसन रिजाल्टनि उनाव माबाफोर अपसन फैबा उम बेखौ दाननो हानाय अपसन फैबा जों माबाफिननो हासिगोन आरो हाब उज्वलाखौ माथो डाबल डाबल मोनथारनाय दंथारोब्रा न'खरसेयावनो हौवायाबो दंखायो हिनजावबो दं बिदिबो दङ माथो माबोरै दानखो बे आधार कार्ड होआखै ना मालाय नङालै हिनजाव नामावबो दङ जेनेबा उज्वला जेनेरेलाबो दङ पान हौवानाव कार्डखौ होनामोननो दायो दानजोबगोनब्रा नों होना लाबो दा दानजागोन सिगां जोंनाबो सोलिदोंमोन नालाय औ औ बिसाबो मोननैबो सोलियोमोनब्रा सोलियोमोन औ उनावहाय माबानायावसो आरो दानजाफिनबाय नै दाख्लैसो जेनेबा बे मेगन खेबलायनांगौ जाबायना औ नैबावसो ओंखारबाय औ लिंकआनो जाला बेजों इ केवाइसि ना मा होनो बे जाला नाङालै आंनो नांला होमबालाय उज्वला थुज्वला नोंहा दंखायोबानो एप्लाइ खालामनांला नङाबा मोनखाला आरो मोनखाया नोंहा दंखायो माथो औ एबारथ' आं आरो उज्वलानि थाखाय हिनजावनिखौ हैना दोननो खागजखौ माबायाव है लाहोनांला रिजाल्ट जालांबा आंनि बायदि रिजाल्टसो जागोन नांलालै हाब गेस गैयाबा थैथारगोनलां नांगौ नों थिंखिखौनो बायदेरनांगौ जायोबा औ माबायालाय लावफुरिसो गारिया लायबाय दहायो थाबायना फैनानै आङो ओइ फोरोंफैनायसो आलायनानै एसे हाखु दाखु एक दोस्त ढूंढता हूँ मैं दोस्ती के लिए दुनिया हसीनों का मेला हा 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 हे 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 माथो रावबो गैया गैयालै गैयाब्लाबो आंनो दंना गासिबो आंनो अल इन अल गैयाब्लाबो जेबो नङा
दाय गोनां जाबाय Sorry, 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 आं नोंखौ बावनो हाया